गिबिसिनथारावनो आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो बरायनानै लायो। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय सैताना नंखाय सिमां दिन्थिनानै पाप मावहैयो। थांनाय समफ्राव जोङो नायदोंमोन सैताना सोरमोन आरो माबोरै सैतान जाखो, मानो सोरगोखौ नागारनानै फैनो नांखो, जों बेखौ नायदोंमोन। आरो बेबायदियैनो बै समाव लुसिफारनि जायगाया सोरगोआव लांदां जानानै दङमोन। बेनिखायनो बे जायगायाव मानसिखौ दोननो थाखाय इसोरा आदम आरो हवाखौ दादोंमोन। इसोरा आदमखौ गावनि महर मुस्रियै दादोंमोन आरो बिसोरखौ एडेन बागानाव जेनिबो दुखु गैयै, अभाब गैयै, आंखाल गैयै बे एडेन बागानाव बै समाव बिसोरखौ दोनदोंमोन। आरो इसोरजों आरो मानसिजों बै समाव मोनसे मोजां सोमोन्दो दङमोन आरो बे गासैबोखौ लानानै इसोरा इनायनो खुसि मोनदोंमोन। जेब्ला सैताना नुदों इसोरजों आरो मानसिजों मोनसे मोजां सोमोन्दो दङ, बेनिखायनो बेखौ सिफायनो थाखाय, मानसिखौ इसोरनिफ्राय गोजान खालामनो थाखाय बियो हास्थायदोंमोन। जेब्ला जोङो जागायजेननाय 3:1 फरायो अब्ला जों मोननो हायो बेयाव बेबादि लिरनाय दङ। फोरबो इसोरजों दाजानाय जुनारफोरनि मादायाव जिबौआ सेलथायसिनमोन। बेनिखायनो सैताना जिबौनि गेजेरजों मानसिखौ पाप मावहोनो बियो हास्थायदोंमोन। मानो सैताना जिबौनि गेजेरजों मानसिखौ पाप मावहोनो हास्थायखो? मानोना जिबौआ गासै दाजानायफोरनि गेजेराव सेलथायसिनमोन आरो जिबौआ दाबसे जायगायाव थानानै गावनि उदैखौ सुफुंनो हानाय बिहा गुन दङ। बियो दाबसे जायगायावनो जमबाय थानो हानाय बिहा गुन दङ। बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों पापआ जोंखौ जमबाय थायो, पापआ जिउनि दरखङाव जमबाय थायो। बेखौ इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोदों। बिनिखायनो सैताना जिबौनि गेजेरजों मानसिखौ पाप मावहोनो बियो हास्थायदोंमोन। जेब्ला जागायजेननाय 3:1 फरायो जोङो मोनो बेयाव बेबादि लिरनाय दङ। जिबौआ हिन्जावखौ होनदों, गमामा इसोरा बुंदों ने, बारिनि बबेबा बिफांनि फिथाइखौ जानो नाङा। सैताना मानसिनि लोरबांथिखौ मिथिनो बियो हास्थायदोंमोन। बेनिखायनो जिबौआ हिन्जावखौ होनदोंमोन, गमामा इसोरा बुंदों ने, बारिनि बबेबा बिफांनि फिथाइखौ जानो नाङा। बे समाव हवाया जिबौनो फिननाय होदोंमोन, जोङो बारिनि गासैबो बिफांनि फिथाइखौ जोङो जानो थाखाय हायो, नाथाय बे बारिनि बिथोराव फांसे बिफांनि फिथाइ दङ, जोङो बे बिफांनि फिथाइखौ जानो नाङा। इसोरा बुंदों जे समाव बे बिफांनि फिथाइखौ जागोन बे समाव थैनो नांगोन। हवाया जिबौनो फिननाय होदोंमोन। जेब्ला जोङो जागायजेननाय 3:4 फरायो अब्ला जों मोननो हायो, अब्ला जिबौआ हिन्जावखौ होनदों, गमामा नोंसोरो थैनाय नङा। सैताना मानसिखौ पापआव खोख्लैनो थाखाय बियो हवाखौ सोलायदोंमोन, हवाखौ थगायदोंमोन। सैताना हवाखौ बुंदोंमोन, गमामा नोंसोरो थैनाय नङा, बे इसोर रायखानाय बिफांनि फिथाइखौ जायोब्लाबो नोंसोरो थैनाय नङा। सैताना थगायदोंमोन। आरो बिनि उनाव सैताना हवाखौ बुंबावदोंमोन। जागायजेननाय 3:5 बुंदों, सैताना होनबाय, आरो नोंसोर इसोरनि समान गाहाम आरो हामाखौ सिनायगोन। सैताना हवाखौ थगायदोंमोन। बियो बुंदों, नोंसोरो थैनाय नङा, नाथाय नोंसोरो इसोर बादि जागोन, इसोरजों समान जागोन, गाहाम आरो हामाखौ सिनायनो हाग्रा नोंसोरो जागोन। मानो सैताना हवाखौ थगायखो? मानोना सैताना मिथिगौ बियो इसोरजों समान गावखौ खालामनो हास्थायनायनि थाखाय, गावखौ इसोर बादि साननायनि थाखाय बियो सोरगोखौ नागारनानै
बे बुहुमाव फैनो नांदोंमोन। बिनिखायनो सैताना आरोबाव मानसिखौ थगायनानै इसोरनिफ्राय गोजानाव लांनो थाखाय, एडेन बागाननिफ्राय गोजानाव लांनो थाखाय बियो हास्थायदोंमोन। बेनिखायनो बियो बुंदोंमोन, नोंसोरो थैनाय नङा। बिनिखायनो सैताना बुंदोंमोन, नोंसोरो इसोरजों समान जागोन। नोंसोरो गाहाम आरो हामाखौ सिनायनो हाग्रा नोंसोरो जागोन। दिनैबो आंनि अनजाग्राफोर, माब्लाबा माब्लाबा सैताना जोंनि जिबनाव, जोंनि गोसोआव बे सानखांनायखौ लाबोयो। नोङो थगायनानैबो धोनि जानो हागौ। नोङो थगायनानैबो गोजोन नोङो जिउ खुंनो हागौ। नोङो पाप मावनानैबो नोङो आलो गोजोन जिबनखौ नोङो मोननो हागौ। बेबायदि सैताना जोंखौ थगायनो आरो सोलायनो हास्थायो। जों बेखौ मिथिनो नांगोन आंनि अनजाग्राफोर। आरो बेबायदियैनो हबाया सैताननि बाथ्राखौ खोनानानै बियो इसोर रायथानाय बिफांनि फिथाइखौ खानानै जादोंमोन आरो बिनि उनाव गावनि बिसायनोबो बियो जाहोदोंमोन। आरो जेब्ला आदम आरो हबाया बे बिफांनि फिथाइखौ जादों, जानायनि उनाव बिसोरो गिनाय मोनदों, बिसोरो लाजिदों आरो बिसोरो इसोरनिफ्राय थाखोमाबायनो बिसोरो नांदोंमोन आंनि अनजाग्राफोर। जेब्ला जोङो जागायजेननाय 3:17 फरायो अब्ला मोननो हायो, बेयाव बेबायदि लिरनाय दङ, इसोरा आदमखौ होनबाय, हाया नोंनि जुनै सावगोनां जाबाय। सैताना जुदिबा बुंदोंमोन, नोंसोरो बे बिफांनि फिथाइखौ जायोब्ला थैनाय नङा। नाथाय बे बिफांनि फिथाइखौ जानायनि उनाव इसोरा आदमखौ बुंदों, आदम, हाया नोंनि लागै सावगोनां जाबाय। जेब्ला जोङो पाप मावगोन, जोङो गले गले पाप मावबाय थायोब्ला इसोरनि सावा बेक्तिगत जोंनि जिबनाव गोग्लैगोन। इसोरनि सावा जोंनि न'खराव गोग्लैगोन आरो इसोरनि सावा जोंनि फिसाफोरनि सायाव गोग्लैगोन। आरो सैताना बेखौनो हास्थायो आरो बेखौनो लुबैयो आंनि अनजाग्राफोर। जेब्ला जोङो जागायजेननाय 3:18 फरायो अब्ला मोननो हायो, बेयाव बेबादि लिरनाय दङ, नोङो दुखुजों थैस' थांस' बेनिफ्राय जानो नांसिगोन। आरो इसोर आदमखौ बुंदों, आदम, नोङो बिफांनि फिथाइखौ नोङो दाजा होनायावबो नोङो जानायखाय नोङो दुखुजों थैस' थांस' बेनिफ्राय जानो नांसिगोन। इसोरनि गेदेर बोराबनाया, इसोरनि गेदेर सावा आदमनि जिबनाव, हबानि जिबनाव सफैदोंमोन। जेब्ला जोङो जागायजेननाय 3:19 फरायो अब्ला जों मोननो हायो, बेयाव बेबादि लिरनाय दङ, नोङो हाद्रिजोंनो लोगो जाफिननो नांगोन। सैताना हबाखौ बुंदोंमोन, बे बिफांनि फिथाइखौ जायोब्लाबो नोंसोरो थैनाय नङा, नोंसोर इसोरनि समान जागोन, नोंसोरो मोजां आरो गाज्रिखौ सिनायनो हाग्रा जागोन। नाथाय जों दिनै नुबाय, आदम आरो हबाया बे बिफांनि फिथाइखौ जाखांनायनि उनाव गोबां आयदायाव बिसोरो फोजोबस्रांनानै लानो गोनां जादोंमोन। गिबिथि इसोरजों आरो मानसिजों जे मोजां सोमोन्दो दङमोन बियो बायनानै थांदोंमन। बिनि उनाव आदम आरो हबानि जिबना इसोरनि नोजोराव मुगैजाथाव जादोंमोन। बिनि उनाव बिसोरो एडेन बागानखौ नागारनानै बिसोरो ओंखारलांनो गोनां जादोंमोन। बिनि उनाव बिसोरो दुखु दाहाजों जिउ खुंनो थाखाय, थैस' थांस' जिउ खुंनो थाखाय बिसोरो नांदोंमोन। बिनि उनाव बिसोरनि जिबनाव गिनाय फैदोंमोन, लाजिनाय फैदोंमोन। जोबथारनायाव थैनाया आदम आरो हबानि जिबनाव फैदोंमोन। सैताना बुंदोंमोन थैनाय नङा। सैताना बुंदोंमोन इसोरनि समान जागोन, गाहाम आरो हामाखौ सिनायनो हाग्रा जागोन। नाथाय थैनाया फैबाय, जोबनाया फैदोंमोन, दुखुआ फैदोंमोन आरो बिसोरो इसोरनिफ्राय गोजान ओंखारलांनो बिसोरो गोनां जादोंमोन। जों दिनै
बे आयदानि गेजेरजों मिथिबाय सैताना नंखाय सिमां दिन्थिनानै आन्दायहोयो। सैताना नंखाय सिमां दिन्थिनानै पाप मावहोयो। जाय आदम हवाखौ नंखाय सिमां दिन्थिनानै पाप मावहोदोंमोन। सैताना बुंदोंमोन नोंसोरो बे बिफांनि फिथाइखौ जायोब्लाबो थैनाय नङा। सैताना बुंदोंमोन नोंसोर इसोरजों समान जागोन, मोजां आरो गाज्रिखौ सिनायनो हाग्रा जागोन। बेबायदि बुंनानै सैताना नंखाय सिमां दिन्थिनानै बिसोरखौ पाप मावहोदोंमोन। दिनैबो बे सैताना नों आरो आंखौ नंखाय सिमां दिन्थिनानै पाप मावहोनो हास्थायो। संसारनि समायनायखौ दिन्थिनानै, संसारनि लुबैनायखौ दिन्थिनानै, मोदोमनि लुबैनाय, मेगननि लुबैनायखौ दिन्थिनानै आङो बेखौ नायोब्ला गोजोननाय मोनगोन खोमा, आङो बेखौ मावोब्ला आङो गोजोननाय मोनगोन खोमा, आङो बेबायदि मावोब्ला रंजानाय मोनगोन। बेबायदि सैताना आन्दायहोनानै जोंखौ नंखाय गोजोननाय, नंखाय रंजानाय दिन्थिनानै जोंखौ सोरैनो हास्थायो आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो बे आयदायाव जों सिरि मोननाया मोजां। बेनिखायनो जोंनि आयदायाव बुंदों सैताना नंखाय सिमां दिन्थिनानै पाप मावहोयो आरो बेबायदियैनो आदम आरो हवाखौ नंखाय सिमां दिन्थिनानै पाप मावहोदोंमोन। दिनैबो नोंखौ नंखाय सिमां दिन्थिनानै पाप मावहोनो हागौ। बेनिखायनो फै जोङो बे आयदायाव सिरि मोननानै थानि। बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों जिसुनि मुङै आमेन।